Tali gula bibara. Zaru dose थाद'नायसै. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना साननैसो उनावनो आंनि मोनसे शर्ट मुभि नुनो मोनगोन शर्ट भिडिअ नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय बा नुनो थाखाय नोंथांमोना अननानै आंनि YouTube चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामगोन होनना आं मिजिंथियो आंनि YouTube चेनेलनि मुङानो जाबाय Dwnsri Dwimani नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै लागोन आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोना आं जिहेतु बे भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोननाय बायदि बेसेनोसै नोंथांमोना अननानै हेल्प खालामगोन बा सापर्ट खालामगोन होनना आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आंनि गासैबो फेसबुक फ्रेन्ड नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै लागोन स' बेसेनोसै बाय बाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं मिजिंथिबाय जे आंनि YouTube चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लागोन लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै लागोन आंनि YouTube चेनेलनि मुङानो जाबाय Dwnsri Dwimani Boro Ckwla गोजोन्थों